थाखोमानाय धोनखौ जोङो माबोरै मोननो हायो गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ जोङो नायनि आरो जोङो दिनै नायगोन थाखोमानाय धोननि बिसय ख्रिस्टनि अनजाग्राफोर गोथार बाइबेलाव थाखोमानाय धोननि बिसय लिरनाय दङ आरो जोङो दिनै बे थाखोमानाय धोनखौ मोननो लुबैयोब्ला सिगांग्रो जोङो सिनायनो नांगोन बाइबेला बेखौनो बुंदों जोङो सेथियाव नायगोन जोङो सिगांग्रो सिनायनो नांग्रोगोन आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायगोन माथाइनि बिलाइ 13 बालाब 44 सारिनिफ्राय फरायगोन गोजौआव लिरनाय दङ दोनखोमाजानाय फुथुमनायनि फिदिंनाय बाथ्रा सोरगोनि रायजोआ हुआव दोनखोमाजानाय मोजां बुथुमनाय बादि सासे मानसिया बेखौ मोननानै दोनखोमादों आरो बिनि थाखाय रंजानाय बिसय जानायखाय बियो थांनानै गावनि दंनाय मानिखौ फाननानै बे हुखौ बायहैदों ख्रिस्टनि अनजाग्राफोर गोथार बाइबेला जोंनो दिनै मिथिहोबाय सासे मानसिया दोनखोमानाय धोनखौ नागिरदोंमोन आरो बे नागिरै जेब्ला बे दोनखोमानाय धोनखौ मोनदों अब्ला बेखौ सिनायदों आंनि जिबनाव जेसेबां दङ बे संसाराव जेसेबां दङ गासैबोनिख्रुइ बे थाखोमानाय धोना देरसिन होननानै बियो सिनायदों बेनिखायनो बेखौ मोजाङै दोननानै गावनि न'आव थांफिननानै गावनि जिबनाव दंनाय माने गासैखौबो फाननानै बे थाखोमानाय धोनखौ बियो बायनानै लादों मानोना बे सिनायदों गावनि जिबनाव जेसेबां दङ बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबोनिख्रुइ बे थाखोमानाय धोना दाम गोसासिन बियो बेनि बेसेनखौ सिनायदों बेनिखायनो बियो बेखौ बायनानै लादोंमोन ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोंनि जिबनाव गोबां थानो हागौ धोन दौलत थाखा फैसा मान सन्मान थानो हागौ आरो लोगोसेयै बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबोनिख्रुइ बासायजानाया देरसिनथार ओ ख्रिस्टनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो बासायजानायखौ सिनायगोन बासायजानायखौ जोङो मिथिगोन अब्ला जोङो दिनै बुजिगोन जोंनि जिबनाव आरो बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबोनिख्रुइ बासायजानाया देरसिनथार जोङो बेखौ सिनायग्रोनो नांगोन ख्रिस्टनि अनजाग्राफोर बै समाव सासे मानसिया बियो बासायजानायखौ सिनायदोंमोन बेनिखायनो दानियेलनि 12 बालाब 3 सारियाव बेबायदिनो बुंदों फोरबोआ होनदों धोरोमियाफ्रा अनजिमा गैयाजासे हाथरखिफोरनि समान जोंबाय थागोन ख्रिस्टनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो दानियेलनि बिलाइ 12 बालाब 3 सारिखौ फरायगोन बेयाव फोरबोआ दानियेलनि लागै बे बाथ्राखौ बुंदोंमोन फोरबोआ दानियेलखौ बुंदों दानियेल धोरोमियाफ्रा आकाशनि मोदाननायफोरनि समान जागोन आरो जायहा गोबांखौ धोरोमाव लाबोबाय बिसोरो हाथरखिफोर बादि अनजिमा गैयाजासे जोंबाय थागोन ख्रिस्टनि अनजाग्राफोर बै समाव फोरबोआ दानियेलनि लागै बे बाथ्राखौ बुंदोंमोन बेनिखायनो जोङो दानियेलनि 12 बालाब 13 सारिखौ नायोब्ला जोङो मोननो हायो बै समाव फोरबोआ दानियेलखौ बुंदों दानियेल नोङो जोबनायसिम बिश्वासाव थागोन नाथाय नोङो जोबनाय दिनाव गावनि मोननांगौखौ नाजावनो थाखाय नोङो सिखांफिनगोन ख्रिस्टनि अनजाग्राफोर मानोथो फोरबोआलाय दानियेलनि लागै बे समायखौ लाखो मानो फोरबोआ दानियेलखौ बुंखो दानियेल नोङो थैगोन नाथाय नोंनि थैनाया जोबनाय गैयै जिबनखौ मोननो थाखायसो नोङो थैनांगोन नोंनि थैनाया सिखांफिननो थाखायसो नोङो थैलांगोन नोंनि थैनाया नोंनि मोननो गोनां बान्थाखौ मोननो थाखायसो नोङो थैलांगोन नोंनि थैनाया
अनजिमा गैया हाथरखिफोर बादि जोंबाय थानो थाखायसो थैलांगोन फोरबोआ दानियेलनि लागै बे समायखौ लादोंमोन। मानोथो फोरबोआलाय दानियेलनि लागै बे समायखौ लाखो? मानोना गासैबो आयदायाव, जानायाव, फोथायनायाव, खुलुमनायाव, मावनायाव, गासैबो बिसयाव दानियेला गावनि जिबनखौ गोथारै बियो लाखिदोंमोन। बियो सिनायदों बासायजानायखौ, बियो सिनायदों सोरगो रायजोनि बेसेनखौ। बेनिखायनो दानियेला गासैबो आयदायाव गावखौ गोथारै बियो लाखिदोंमोन। जेब्ला नोङो बासायजानायनि बेसेनखौ मिथिगोन, जेब्ला नोङो बासायजानायखौ मोजांथारै नोङो सिनायगोन, अब्लासो नोङो गावनि जिबनखौ गोथारै नोङो लाखिनो हागोन। सासे मानसिया बासायजानायनि बेसेनखौ मिथियालासे, सोरगो रायजोनि बिसय मोजाङै मिथियालासे बे गावनि जिबनखौ, गावनि देहाखौ गोथारै बियो लाखिनो हानाय नङा। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दानियेला बासायजानायखौ मोजाङै मिथिगौखाय बियो गासैबो आयदायाव गावखौ गोथारै बियो लाखिदोंमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, सोरनिबा जिबनाव दिनै जिसु ख्रिस्ट' दङब्ला बियो देरसिन धोनखौनो बियो मोनबाय। बे बुहुमाव जेसेबां दं बे गासैबोनिख्रुइ जिसु ख्रिस्ट'आ नोंनियाव दङब्ला बेनो बयनिख्रुइ देरसिन। मानोना जिसुनियाव निमाहा दङ, मानोना जिसुनियाव गोजोननाय दङ, मानोना जिसुनियाव शान्ति दङ, मानोना जिसुनियाव जोबनो गैयै जिबना दङ। बेनिखायनो बुंनो नागिरदों, जायनियाव जिसु ख्रिस्ट'आ दङ बिनियाव दोनखोमा जानाय धोना दङ, जायखौ बुहुमनि गोबाङा दासिमबो सिनाया आरो मिथिया। बेनिखायनो माथाइनि बिलाइ 10:42 लिरनाय दङ, जिसुआ होनदों, नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, बे गावनि मोननांगौखौ खोमाथारनाय नङा। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जायफ्रा जिसुनियाव दङ बियो बासायजानायखौ मोनगोन, आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बे जोबनो गैयै जिबनखौ बियो मोनबाय। बेनिखायनो माथाइनि बिलाइ 22:24 बुंदों, जिसुआ होनगोन, संसारखौ सोरजिनायनि सिगां थाम-थिम खालामजानाय जोबनो गैयै रायजोखौ आवग्रिदो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, मोनसे समाव जोबनाय बिसार जागोन, आरो जोबनाय बिसाराव जिसु ख्रिस्ट'आ धोरोमियाफोरखौ बियो आलादा खालामगोन, आरो धोरोमियाफोरखौ आलादा खालामनानै बियो बुंगोन, बोर होजाग्राफोर, संसार दाजाजेननायनिफ्रायनो थाम-थिम खालामजानाय जोबनो गैयै सोरगो रायजोखौ आवग्रिदो। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंगोन। बेनिखायनो बुंनो नागिरदों, जायनियाव जिसु ख्रिस्ट'आ दङ बिनियाव जोबनो गैयै जिबन दङ, आरो बिनियाव दोनखोमा जानाय धोना दङ। बेनिखायनो 1 करिन्थियानि बिलाइ 3:8 बुंदों, इसोरा साफ्रोमनोबो गाव गावनि मावनाय बादि मोननांगौखौ होगोन। जोङो दिनै थांनानै थानाय समाव जेखि जोङो मावा, जों बिनि मोननांगौखौ जोङो मोनगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, सोरबाया दिनै मोजांखौ मावोब्ला बे मोजां मावनायनि बिथाइखौ बियो मोनगोन। नाथाय सोरबाया दिनै थांनानै थानायाव गाज्रिखौ मावोब्ला बियो बिनि मोननो गोनां बिथाइखौ मोनगोन। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो कलसियानि 3:24 बुंदों, नोंसोरो गोसोआव लाखि, फोरबोआ गावनि मानसिफोरनो दोनखाजानाय बान्थाखौ नोंसोरनो होगोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, गोसोआव लाखि, फोरबोआ गावनि मानसिफोरनो होनो थाखाय दोनखाजानाय बान्थाखौ बियो जोबनायनि दिनाव मोनगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नोङो दिनै जिसुखौ मोननायनि उनावबो दुखु दाहा गोबां रोखोमनि सैनांनायाव थानो हागौ। नाथाय बाइबेला बुंदों, नोङो गोसोआव लाखिनो नांगोन, जायखौ फोरबोआ धोरोमियाफोरनि लागै सोरगोआव दोनखानाय जाबाय, बे धोनखौ
जोबनो गैयै धोनखौ नोङो सानसे जिसुजों लोगोसे सोरगोआव मोनगोन बाइबेला बेखौनो होनो जोङो सेथियाव नायदोंमोन दोनखोमाजानाय धोनखौ जोङो मोननांगौब्ला जोङो सिगांग्रो सिनायनो नांगोन जोङो बेखौ नायदोंमोन जोङो नैथियाव नायबावगोन आरो गावनि दंनाय मानिखौ जोङो नागारनो नांगोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेब्ला जोङो मार्कुसनि बिलाइ 10:30 खौ फरायगोन बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुआ होनदों फैगोन बोथोराव जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफ्रा बिनि खाथियाव दङमोन आरो बे समाव सिमन पेटरा जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन फोरबु जोङो गासैखौबो नागारनानै जोङो फैबाय जोङो जोंनि न'-बां जाथि बंस गासैखौबो जोङो नागारनानै फैबाय बेनिखायनो जोङो मा मोनगोन जोंहा मा दङ पेटरा बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ सिमन पेटरखौ आरो गावनि सेलाफोरखौ बुंदोंमोन जोबनाय दिनाव नोंसोरहा जोबनो गैयै जिबन दङ ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर सोरबाया दिनै गासैबो गाज्रिखौ नागारनानै फैयोब्ला गाज्रि साननाय गाज्रि मावनाय गाज्रि लोगोफोरखौ नागारनानै फैयोब्ला आरो गावनि व्यक्तिगत जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नो होयोब्ला बाइबेला बुंदों जोबनायनि दिनाव बेहा जोबनो गैयै अनन्त जिबनखौ बियो मोनगोन अब्ला जों मिथिनो मोनबाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर थाखोमानाय धोना जिसु ख्रिस्ट'आनो बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि अनगा रावबो जोबनो गैयै जिबनखौ होनो हानाय नङा बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि अनगायै रावबो सोरगोखौ मोनथारनाय नङा जायफ्रा जिसुनियाव दङ बियो जोबनो गैयै जिबनखौ बियो मोनबाय बाइबेला बेखौनो बुंदों बेनिखायनो लुकासनि बिलाइ 14:33 जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जिसुआ होनदोंमोन बेबायदिनो सोरबाया गावनि दंनाय मानिखौ गाराब्ला आंनि सेला जानो हाया बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन सोरबाया गावनि दंनाय मानिखौ नागाराब्ला बियो आंनि सेला जानो हाया जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोङो गोसोबादि मावनायजों गोसोबादि सोलिनायजों गोसोबादि जोङो जिउ खुंनायजों जोङो माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'नि सेला जोङो जानो हानाय नङा जोङो गोसोबादि मावनायजों गोसोबादि जानायजों जोङो माब्लाबाबो बासायजानायखौ जोङो मोननो हानाय नङा जोंनियाव गाज्रि साननायफोर जोंनियाव गाज्रि मावनायफोर गाज्रि लुबैनायफोर गाज्रि आखल आखुफोर जोंनि जिबनाव थानो हागौ बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन सोरबाया बासायजानायखौ मोननो लुबैयोब्ला बे गासैबो गाज्रिखौ नागारनो नांगौ जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदोंमोन बेनिखायनो फिलिपियानि बिलाइ 3:8 पाउला बुंदोंमोन पाउला होनदों जिसुखौ मिथिनाया एसेग्राब दाम गोसा बेखौ नुनानै सिगांनिफ्रा गासैबो उदायथारा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बै समाव पाउला सासे गेदेर मानसिमोन बिहा गोबां रोखोमनि रोंनाय धोन मान दङमोन मोनसे समाव बे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरखौ सैहोनो थाखाय दामाकास होनाय जायगायाव बियो थांदोंमोन जेब्ला बे दामाकास होनाय जायगायाव थांदों अब्ला जिसु ख्रिस्ट'जों बियो मोगा-मोगि जादोंमोन आरो बेबायदियैनो पाउला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरो बियो सिनायदोंमोन आरो बेबायदियैनो पाउला जोबथारनायाव गावनि जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नो होनानै बियो फोरबोनि रावखौ मानसिफोरनो खोथाबायदोंमोन बेनिखायनो पाउला बुंदों जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनाया एसेग्राब दाम गोसा बेनिखायनो बेफोरखौ सानोब्ला बेफोरखौ नायोब्ला सिगां आंहा जेसेबां धोन दौलत दङमोन थाखा फैसा दङमोन बोलो दङमोन बे गासैबो उदायथारा होननानै पाउला बुंदों बेनिखायनो बुंनो नागिरदों
बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबोनिख्रुइ बासायजानाया देरसिनथार नोंनि जिबनाव गोबां थानो हागौ बिनि गेजेराव जिसु ख्रिस्ट'आ बयनिख्रुइ गोनांसिनथार आरो देरसिनथार बाइबेला बेखौनो बुंदों बेनिखायनो फिलिपियानि 3:8 आरोबाव गाहाय सारियाव बुंबावदों बिनि थाखायनो आङो गासैखौबो गारजोब्बाय बेबायदियैनो पाउला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'खौ बियो लोगो मोननायनि उनाव बे गासैबो संसारनि लुबैनाय संसारनि जानाय लोंनाय संसारनि मावनाय दांनायखौ बियो नागारजोबदोंमोन मानोना जिसु ख्रिस्ट'खौ बियो मोननायनि उनाव बियो मिथिदों आरो बियो बुजिदों बेनिखायनो बुंनो नागिरदों नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'आ सोर जिसु ख्रिस्ट'आ नोंनि लागै मा मावनो हायो नोङो बेखौ मोजाङै मिथियाब्ला नोङो बासायजानायखौ मोजाङै मिथियाब्ला नोङो माब्लाबाबो गावनि जिबनखौ गोथारै नोङो लाखिनो हानाय नङा बाइबेला बेखौनो बुंदों बेनिखायनो फिलिपियानि 3:8 आरोबाव गाहाय सारियाव बुंबावदों बिजों थारलायै खौसे जानो हानाय बादि आङो बेफोर गासैखौबो गारजानाय दाखोर बादि साननानै लाबाय पाउला संसारनि दंनायखौ लानानै संसारनि रोंनायखौ लानानै संसारनि गियानखौ लानानै बियो दुगा जादोंमोन बे गोसोबादि मावदोंमोन आरो बियो सोलिदोंमोन नाथाय जिसुखौ मिथिनायनि उनाव जिसुखौ सिनायनायनि उनाव पाउला बे गासैखौ गारजानाय दाखोर बादिसो बियो साननानै लादोंमोन दिनै मानसिफ्रा बासायजानायखौ नागारनानै जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै सोरजिगिरि इसोरखौ नागारनानै संसारनि मुवा संसारनि दंनायफोरखौसो देरसिन साननानै लायो बेबायदियैनो दिनै मानसिफ्रा संसारनि गासै रोखोमनि मोननो लुबैनायफोरखौसो देरसिन साननानै मोदोमनि लुबैनाय मोदोमनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय गोबाङानो दिनै इसोरखौ नागारनानै थांदों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबो सानसे जोबनानै थांगोन नाथाय जायहा जिसुनियाव दङ बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन बे बाथ्राखौ पाउला बुजिदोंमोन आरो मिथिदोंमोन बेनिखायनो फै जोंबो दिनै मिथिनि आरो बुजिनो आंनियाव जि जिसु ख्रिस्ट'आ दङ आं जे बासायजानायखौ मोनबाय बे बासायजानाया जिसु ख्रिस्ट'आ बे गासैबो दंनायनिफ्राय देरसिनथार जों बेखौ बुजिनि आरो जोङो बेखौ मिथिनि जोङो जोबथारनायाव जोङो नायगोन जोंनियाव मा मा थायो जोङो सेथियाव नायदोंमोन बासायजानायखौ मोननो थाखायब्ला दोनखोमाजानाय धोनखौ जोङो मोननो लुबैयोब्ला सिगां जों सिनायनो नांगोन जों बेखौ नायदोंमोन लोगोसे जों नैथियाव नायदोंमोन जोंनि दंनाय मानिखौ जोङो नागारनो नांगोन जोङो बेखौ नैथियाव नायदोंमोन जोङो थामथियाव नायगोन जोंनियाव मा मा थायो जिसु ख्रिस्ट'आ मानोथो जोंनियाव जि दङ बेखौ नागारनो नांगोन होननानै मानोथो बुंखो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 15:11 फरायगोन बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुआ होनदों खुगाजों ओंखारनायासो मानसिखौ बादुवा खालामो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों गोबां समाव जोङो गोसोबादि जोङो बाथ्राफोरखौ जोङो बुङो नाथाय बाइबेला बुंदों जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रायासो जोंखौ बादुवा खालामो जोंखौ गोजों नङै गोथार नङै जोंखौ खालामो जोङो सोरखौबा रायनाय सोरखौबा दुखु होनाय सोरखौबा जोङो खोथाफोरजों दुखु मोनहोनाय खोथाफोरखौ जोङो रायज्लायनो मोजां मोनो नाथाय बाइबेलाव जोङो दिनै मिथिबाय जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रायासो जोंखौ बादुवा खालामो आरो जोंखौ खालाय खालामो
बेनिखायनो माथाइनि बिलाइ 15 बालाबनि 18 सारियाव आरोबावनो बुंबावदों जिसुआ होनदों खुगाजों ओंखारनायफ्रा गोसोनिफ्राय फैयो आरो बेफोरसो मानसिखौ बादुवा खालामो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जों गोबां समावनो जोङो गाज्रि रायज्लायनो जोङो मोजां मोनो। जों गोबां रोखोमनि दुखु नांनाय गोबां रोखोमनि खोथाफोरखौ जोङो समाव रायज्लायनो मोजां मोनो। नाथाय बाइबेला बुंदों जोंनि जिबनाव बेफोरबायदिया थायो। मानोना जोंनि खुगानिफ्राय जे ओंखारो बे जोंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारो। जोंनि गोसोनिफ्राय थगायनाय, सिखाव खावनाय, बिबिसार खालामनाय, नांलाय खमलाय, मेगन सानाय, हिंसा खालामनाय, लोंब्लुंनाय, फेग्लुंनाय जोंनि जिबनाव थायो। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बे गासैबोखौ जोङो नागारनो नांगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, सोरनिबा जिबनाव थगायनाय दङब्ला, सिखाव खावनाय दङब्ला, मेगन सानाय दङब्ला, हिंसा खालामनाय दङब्ला, लोंब्लुं जाग्लुं खालामनो मोजां मोनोब्ला, नोङो दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैयोब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नोङो बेखौ नागारनो नांगौ। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 19 बालाब 1निफ्राय 10 सारिखौ फरायो अब्ला जोङो मोननो हायो। मोनसे समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि दाफाफोरखौ लानानै बेयो मोनसे जायगा फारसे थाबायलांबाय थादोंमोन। बै समाव सासे खाजना खांग्रा मानसि दङमोन जायखौ बाइबेलाव सखिय होननानै बुङो। बेखौ जाखाय होननानैबो मिथियोमोन। बै समाव सखियखौ मानसिफ्रा सासे पापी, लुबिया, नांगौनि बारा लुबैग्रा होननानै सानोमोन। बेबायदियैनो गोबां मानसिफ्रा सखियखौ सासे पापी होननानै मिथिनायमोन। मोनसे समाव सखियआ खोनादों जिसु ख्रिस्ट'आ जे लामाजों थांबाय थादों बे लामाजों जिसु ख्रिस्ट'खौ नायनो थाखाय सखियआ थांदोंमोन। आन्थाय स्ट'रिया जोंनो मिथिहोयो सखियआ गाहाय जानायखाय बियो गोरलैयैनो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव थांनो थाखाय बियो हायाखैमोन। जुदियोबा बियो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव थांनो थाखाय बार फेलें जादोंमोनब्लाबो बियो गिदिर मोनसे थांखिखौ जिबनाव लादोंमोन। आङो दिनै गोरलैयैनो जिसुनि खाथियाव थांनो हायाब्लाबो आङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ आङो नुथारनांगौ। आङो दिनै जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव आङो थांथारनांगौ। गिदिर मोनसे बियो थांखिखौ लादोंमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै नोङो गाज्रि सर'खौ नागारनो हायाखैब्लाबो, संसारनि गासै रोखोमनि गाज्रिफोरखौ नागारनानै फैनो हायाखैब्लाबो नोङो थांखिखौ लानो नांगोन। आङो बासायजानायखौ मोननो थाखाय आङो बेखौ मावनो नांगोन। नोङो सखिय बादि थांखिखौ लानो नांगोन। जोबथारनायाव सखियआ जिसु ख्रिस्ट' थाबायलांबाय थानाय लामाजों बे सिगांग्रो थांग्रोनानै लामा सेरनि बिफाङाव सखियआ गाखोदों। आरो सखियआ लामा सेरनि बिफाङाव गाखोनानै जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बियो नेनानै थादोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि दाफाफोरखौ लानानै गावनि सेलाफोरखौ लानानै सखिय गाखोनाय बिफांनि सेरजों जेब्ला थाबायलांदों अब्ला जिसु ख्रिस्ट'आ सखिय गाखोनाय बिफांनि गुदियाव सहैनानै बियो थाथ'दोंमोन। बेनि उनाव बे बिफांनि गोजौआव नायदावनानै सखियखौ बुंदों, सखिय, नोङो दिनै बिफांनिफ्राय ओंखारनानै फै, मानोना दिनै आं नोंनि न'आव आलासि जाहैनो गोनांथि दङ। जेब्ला बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों अब्लानो सखियआ रंजा खुसि बिफांनिफ्राय ओंखारबोनानै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिबनाव, जिसु ख्रिस्ट'खौ गावनि न'खराव बियो नाजावनानै बरायनानै लादोंमोन। आरो बेबायदियैनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि थांनो गोनां लामाजों थाङालासे गिदिंफिननानै जिसुआ पापी होनजानाय सखियनि न'आव
आलासि जानो थाखाय थांदोंमोन आरो बेबायदियैनो सखिया जिसु ख्रिस्टखौ गावनि न'आव बरायनायजों लोगोसे आरो बेबायदियैनो सखिया जिसुखौ बुंदोंमोन प्रभु आङो सोरखौबा थगायनानै आङो धोनखौ लाबायब्ला आं बिनो 4 गुन आङो होफिनगोन सखिया बुंदोंमोन प्रभु आङो आंनि सम्पतिनि आधा सम्पतिखौ आङो हावरियाफोरनो आङो दान आङो होयो जिसु ख्रिस्टआ देरि खालामालासे बुंदोंमोन जेब्ला जों लुकासनि 19 अध्याय 8, 9 आरो 10 पदखौ फरायगोन जिसु ख्रिस्टआ देरि खालामालासे बुंदोंमोन बासायजानाया दिनै बे न'खराव फैबाय परित्राणा दिनै बे न'खराव फैबाय जिसु ख्रिस्टआ सखियनि लागै बे बाथ्राखौ बुंदोंमोन मानोथो सखियनि लागै जिसुआ बे बाथ्राखौ बुंखो मानोना सखिया गोसो सोलायदोंमोन सखिया सिनायदों गावनि जिबनाव जेसेबां धोन दौलत दङ थाखा फैसा दङ बे गासैबोनिख्रुइ जिसु ख्रिस्टआ आंनि जिबननि लागै देरसिन धोन होननानै सखिया जिसु ख्रिस्टखौ सिनायदोंमोन आरो बियो मिथिदोंमोन बिनिखायनो सखिया गावनि सम्पतिनि आधा सम्पतिखौ बियो हावरियाफोरनो दान होनो हादोंमोन आरो बेबायदियैनो बे जिसु ख्रिस्टखौ बियो नाजावदोंमोन बासायजानायखौ मोनदोंमोन परित्राणखौ बियो मोनदोंमोन दिनैबो ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोंनियाव गोबां मोदोमनि लुबैनायफोर थगायनाय सिखाव खावनाय लोंग्लुं जाग्लुं गोबां रोखोमनि जोंनि जिबनाव थानो हागौ नाथाय जेब्ला जोङो सखिय बादि जोङो जोंनि गासैबो लुबैनायफोरखौ जोङो नागारगोन थगायनायफोरखौ जोङो नागारगोन गाज्रिखौ जोङो नागारगोन जोङो सखिय बादि जोबनो गैयै धोनखौ जोङो मोनगोन सखिय बादि बासायजानाय परित्राणखौ जोङो मोनगोन बेनिखायनो फै जोङो बे बुहुमाव जेसेबां दङ बे गासैबोनि गेजेराव जोङो थाखोमानाय धोनखौ जोङो बायनानै जोङो लानि जोंनि जिबननि गासैबो गाज्रिफोरखौ जोङो नागारनानै जोङो जिसु ख्रिस्टखौ जोङो एसे बासायगिरि होननानै जोङो नाजावनि आरो जोंनि जिबनाव जोङो बरायनानै लानि बुंनो नागिरदों जायफ्रा जिसुखौ मोनबाय बियो थाखोमानाय धोनखौ मोनबाय बासायजानायखौ मोनबाय जोबनो गैयै जिबनखौ मोनबाय